जाहाथे जोंबो असमिया कालसार बादि, जोंबो बेंगलि कालसारफोर बादि, जोंबो पान्जाबि कालसारफोर बादि, हारिमुफोर बादि जौगालांनो हायो। बेफोरखौ लाखिनो थाखायनो, बेखौबो फोजौलांनांगौनि थाखायनो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे मोन्थोरखौ लानानैनो आन्दलनखौ दैदेनबोदोंमोन होननानै जों मिथिगौ। जोंबो बर'आ गुबुन जाथिफोर बादि जौगालांनो हायो नामा? जिहेथु जोंहा राव दंखायो, जिहेथु जोंहा हारिमु दंखायो, गासिबो दंखायो। बेखौ फोथांनानै लाखिनाया जोंनि दायथ' आरो बेखौ जोङो फोथांनांगोन आरो बेखौ जोङो जौगाहोलांनांगोन। जोंहाबो गावनि गाव राव हारिमु दंखायो, जोङो मानो मालायखौ लानो? बेफोरनो गोबां थांखि लानानै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आन्दलनखौ दैदेनबोदोंमोन होननानै आङो बुजिगौ। बेनोथार जों बर' हिसाबै थांनानै थानो लुबैयो। आरो जों जुदि बर' हिसाबै थांनानै थानांगौबा जोंनि राव, हारिमु, गासिबो कालसार बेखौ फोथांनानै लाखिथारनांगोन। अब्लासो जोङो सिनायजागोन, अब्लासो जोङो जौगानो हागोन। आङो बेखौनो बुजियो। जेखि जाया, जोङो बयबो बुजिलायगौ। जोङो जेखि राजनिथियाव थालाया मानो, जों जेखि संगठनाव थालाया मानो, जोंनि थांखिया मोनसेयानो जे बर' हारिया जौगाखांनांगौ फारफ्रोमनिफ्रायबो, सोलोंथाइनिफ्राय, सोलोंथाइखौनो होन, इडुकेसनानो होन बा जेखि जाया राव हारिमु गासैयावबो जौगाखांनांगौ। आरो बेनि थाखाय जोङो खौसे खामानि मावलायनांगोन। जोङो राजनिथिखौ लानानै जुदा जुदा जालायदोंबाबो जाथिनि खेथ्रआव जोङो खौसे जानांगौ आरो खौसे जागोन होननानै आंहा आसा दं। आरो फैगौ समफ्रावबो दिनै जोङो बे बर' थुनलाइ आफादनि जिथु बे जुथुम्मा, बेवहायदि जोङो ज' जालायनो हादों, बे सिमां बेखौ आङो फैगौ समफ्रावबो जेब्लायबो थाबाय थागोन होननानै आसा खालामो। आरो जोङो नुजालायनो हानांगोन आरो जाथिखौ जौगाखांहोनो थाखाय जाय फाराफारि जेखि लामायानो जाया मानो जोङो नाजालायनांगोन आरो मावनो हागोन बा मावलांगोन होननानै आंहा आसा दं। बेखिनिखौनो बुंबाय। जोङो बर', आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आङो दिनै मोनसे खोथा गोसोखांदों, जोंना सितानाथ ब्रह्म चौधुरियाबो मोनसे समाव आसाम साहित्य सभानिनो आफादगिरि जाबोदों होननानै आङो मिथिगौ। नंगौना ना जायाखै? सितानाथ ब्रह्म चौधुरिया, सितानाथ ब्रह्म चौधुरिया आसाम साहित्य सभानिबो, ब्रह्म माने बर' नङा होमबा ना हारसा? बर'ब्रा। आसाम साहित्य सभानि प्रेसिडेन्ट जाबाखै होनबा? आसाम साहित्य सभानि मोनसे समाव प्रेसिडेन्ट जाबोदों सितानाथ ब्रह्म चौधुरि। आङो आसाम साहित्य सभानि प्रेसिडेन्ट जाबोदों, बिराद गिदिर खोथा। दा आं बुंगोन, दिनै गाज्रि मोननो नाङा, जिहेथु बिटिसि सरकारखौ जों सालायगासिनो दङ, सितानाथ ब्रह्म चौधुरिनि नामाव बे थें फाख्रि फिल्डआव बेबादि बिराद गिदिर अडिट'रियाम हल बानायनांगौ ना बानायनाङा? नाङाबा नाङासै, खिन्थु आं बानायगोन। बेवहाय सितानाथ ब्रह्म चौधुरिनि नामाव गाज्रिथ' जाया आंनिबा ना गाज्रि? सितानाथ ब्रह्म चौधुरि बे बर' दा मानसिया, नङा होमबा? हारसा नङाल' ना? बर' ना हारसा? बर'बा बिनि नामाव आङो बे थेंफाख्रि, बे बिजनि बे फोथाराव मोनसे गिदिर मोजां मोनसे अडिट'रियाम हल बिनि नामाव, जिहेथु जों सरखार सालायबाय नालाय, माबा मोनसे होआबा गाज्रि नुयो, बेखौ होलांबाय आङो। दे, बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, thank you. गेवलां। आफादखौ बेखेवनाय मानिनां बिटिसिनि गाहाय मुस्रि हाग्रामा महिलारि बिथांनि खाथियाव आङो रोजा रोजा साबायखर बावबाय। जों मिजिंथियो जे नोंथाङा गोसो जायोब्ला बर' थुनलाइ आफाद एबा बर'नि राव आरो थुनलाइ जौगाहोनायाव गोसो जायोब्ला नोंथाङा जोंखौ गोबाङैनो मदद होनो हागौ आरो बर'नि रायजो राजा नोंथांनिफ्राय बे नोंथांनि हेफाजाबखौ अरायबो लुबैनानै हांख्रायनाय थाबाय। दानिया आलासि सिनायथि एसे दङ। मानिजाथाव आफादगिरि, गेदेमा आलासि नोंथांमोन, रायजो राजा नोंथांमोन, बे समाव माखासे आलासि जोंहा थालांदों। आं बिथांमोनखौ सिनायथि होनो थाखाय आवगायदों। गिबियावनो आङो सिनायथि लादों मुस्रि जतिन बरा, डिसि चिरां, बिथांखौ दसे सम गसंनानै सिनायथि लानो खावलायबाय। जेरै चिरां जिल्लानि डिसि मुस्रि जतिन बरा, बेनि उनाव दङ मुस्रि ध्रुब बरा, एसपि चिरां।